बावैसो जोङो 31 तारिख डिसेम्बराव 2025 नि जोबनाय सानखालि जे दुखुनांथाव आरो सहायथावै जे मोनसे परिबेस जों नुबाय जे बड'लेण्डनि आरो सोनाब आसामनि मोनसेया जाबाय गोदानै गायसनजानाय क'क्राझार इउनिभार्सिटि आरो मोनसेया जाबाय प्रेस्टिजियास बड'लेण्ड आन्दोलनजों सोरजिजानाय बड'लेण्ड इउनिभार्सिटि बिनि रेजिस्ट्रार बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी आरो क'क्राझार इउनिभार्सिटिनि रेजिस्ट्रार डक्टर डिमासा डि मुसाहारि बिथांमोनखौ अन्याय भाबै कुनु बेसिस कुनु भित्ति गैयाबासिनो राजनैतिक षड़यंत्र आरो आक्रोशनि थाखाय BL आहूजा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर आरो क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर गणेश वारी बिथां सानैया बे सानै रेजिस्ट्रारखौ गावनि रेजिस्ट्रारखौ जेरैबायदि रिलिज होबाय बियो मालाबाबो गनायथावना नङा आरो बेखौ जोङो टटेलि आरो स्ट्रंलि जोङो रिजेक्ट खालामो कन्डेम खालामो आरो बे रिलिज अर्डारखौ उथायना लानो थाखाय अलरेडि दुलाराय बर' फरायसा आफादा प्रेस बिबुंसारनि गेजेरजों जोङो फोरमायखांबाय आरो बिनि थाखाय गणतान्त्रिक भाबै जोङो सोमावसारनो आवाज दैखांनो थाखायबो जोङो रेडि होननानै जोङो फोसावबाय। कारना जाबाय जे बिथांमोना कुनु दाय गैयाबासिनो कुनु भित्ति गैयाबासिनो कुनु बेसिस गैयाबासिनो बिथांमोनखौ रिमुभ खालामनाय जादों आरो जों बिनि जुदि फेक्ट फाइन्डिंखौ जों जुदि नायोब्ला नुयो जे 29 नभेम्बराव बड'लेण्ड जे BTC जे सेक्रेटारि बे सेक्रेटारियाव मोनसे जाथाय जानानै थांदों आरो बे जाथायनि फिन जाथाय महरै BTC माने एग्जिकिउटिभ काउन्सिला रिजोल्यूशन लादों आरो रिजोल्यूशनाव लिरदों जे बिथां सानै रेजिस्ट्रारा गावबा गावनि डिउटिखौ डिस्चार्ज खालामनो हायाखै आरो स्टुडेन्टखौ डिसिप्लिननि मेंटेन खालामनो हायाखै। व्हाट डू यू मीन बाय discharging duty and maintaining the discipline of the student? Who is responsible? मोनसे इंस्टीट्यूशनाव प्रिंसिपाल थायो, हेडमास्टर थायो, भाइस चेन्सेलर थायो। बे इंस्टीट्यूशननि मालिका हेडआ सोर? भाइस चेन्सेलर। जुदि स्टुडेन्टनि डिउटी डिस्चार्ज खालामनो हायाखैबा डिसिप्लिन खालामनो हायाखैबा दायनिगिरिया भिसि सानैबो भिसिया जागोन। वाइ माने रेजिस्ट्रारा तो उननिसो पार्ट दा बेखायनो बे जाबाय मोनसे राजनीतिक आक्रोश आरो बेखायनो जोङो खावलायदों जे BTC जे काउन्सिल दङ हाग्रामा महिलारि दैदेननाय बिथांमोना बे खोथाखौ सानफिननांगौ जे सुबुं बसुमतारी आरो डिमासा दैब्रां मुसाहारि गोलाव सम बड'लेण्ड सोमावसारनाय बर' जातीयताबाद बर'नि राव थुनलाइ बर'नि सोलोंथाइ आरो क'क्राझारनि थागिबि हिसाबै बड'लेण्डनि थागिबि हिसाबै बा आसामनि थागिबि हिसाबै बिथां सानैया जि मोनसे हारि दानायाव जि कन्ट्रिबिउसन होदों बिथांमोना जोंनिनो भाइ जोंनिनो बिदा जोंनिनो फोरोंगिरि आरो बिथांमोनजों सोरबाया राजनीतिक भाबै सुथुर आरो आक्रोश थानांगौनि कुनु जुक्तियानो फैया। दिनै न'खरावबो पलिटिक्स गामियाव पलिटिक्स समाजाव पलिटिक्स जुदि एडुकेशनेल इन्स्टिट्यूशनाव पवित्र सोलोंथाइनि जि मन्दिरावबो जुदि पलिटिक्स जायोबा बर' हारिनि फिउचारा बहा? जाय इन्स्टिट्यूशनाव माने हाइस्ट एजुकेशन जेराव मास्टार डिग्री लानाय जायो जेराव PhD माने बेयाव डिग्री लानाय जायो जेराव रिसार्च जायो जेराव स्कलारफोर दङ बे इन्स्टिट्यूशनखौनो जुदि आक्रमण खालायोबा राजनीतिक षड़यंत्रनि बलि हिसाबै नों जुदि साजायोब्ला बियो बेसेबां मोजां सिन्तानि खामानि आरो बेखायनो आं खावलायगोन दिनै BTC काउन्सिल बे सरकाराव हाग्रामा महिलारि बिथां दैदेननाय सरकाराव संग्रामी नेताफोर दङ सोरबा बुद्धिजीबीफोर दङ थुनलाइगिरिफोर दङ आरो बिथांमोनाबो साननांगौ जे संग्रामजों फैनाय मानसिफोरा संग्रामाव थाबोफानाय जोंनि फंबायफोरखौ जोंनि बिदाफोरखौ मान मर्यादा सन्मान होनानै जेब्लाबो हाबा मावनांगौ। बेबायदि कनस्पिरेसि खालामनाया थारैनो दुखुनांथाव आरो लाजिथाव आरो बेयाव जायफोरखौ गोदानै दायित्व होनाय जादों जों नुयो आं पार्सनेलि रावखौबो टार्गेट खालामनो नागिराखै जे सोरबाया सोरनिबा पस्टखौ मोननो लुबैनानै बा बबेबा पस्टखौ लानो लुबैनानै बेबायदि राजनीतिक षड़यंत्रनि बलियाव सानै रेजिस्ट्रारखौ होखारनाय जादों नामा बेबायदिसो जों नुयो। दा बेखायनो बेखौ रिथिंक खालाम बेखौ उइथड्र खालाम आयेनगत भाबै बेयो मालाबाबो एक्सेप्टेबल नङा।
कारण जुडिशियेल इनकुवेरि होदों जों नुबाय किन्तु बे जुडिशियेल इनकुवेरिनि खामानिया दाबो आरम्भ जायाखै वान मेन जुडिशियेल इनकुवेरि कमिटि हिरेन्द्रनाथ शर्मा अनरेबल गुवाहाटी हाइकर्टनि रिटायार्ड जाजखौ होदों किन्तु बिनि माने दाबो हियारिंआ आरम्भ जायाखै रिपर्ट साबमिट जायाखै कालेक्टआनो जायाखै रिपर्टआ बहा साबमिट जागोन सोर दोषी सोर निर्दोषी बे रिपर्टआव जेबो मेनसनानो जायाखै बा बिनि बेसिसआ बहा आरो बेयो जाबाय डाइरेक्ट मोनसे राजनीतिक माने कनस्पिरेसि आरो बेबायदि इन्स्टिटिउसन पवित्र इन्स्टिटिउसनखौ लानानै जेराव भबिष्यत जोंनि गथ' गथायफोरनि जिबनखौ जेराव दायो बेबायदि इन्स्टिटिउसनाव पलिटिक्स आरो कनस्पिरेसि खालामनाया मोजां नङा आङो मोनसे खोथाखौ रायखांनो नागिरो जे कार्बि आंलंनि खेर'नियावबो मोनसे घटना जादों जों बयबो नुदों पिजिआर भिजिआर सिक्स सेडुलनि कार्बि आंलंनि लेन्ड ट्राइबेलनि प्रटेक्शन ट्राइबेलनि लेन्डखौ लानानै आन्दोलन जादों आन्दोलनाव खालामग्राफोरखौ पुलिसा हमना लांदों बिनि रिएक्सनाव माने हिंसायारि जाथाय जादों स्वयं तुलिराम रंहां सीएम बिथांनि न' सावलायनाय मोनसे परिबेस परिस्थितिखौ जों नुबाय आरो बिनि उनाव आसाम सरकार आसामनि माने गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सावरायदों तुलिराम रंहां बिटि माने कार्बि आंलं काउन्सिलनि सीएमआ सावरायदों आन्दोलनकारिफोरजों आरो एमिकेबल मोनसे सल्युशननि थाखाय कार्बि आंलंनि पिजिआर भिजिआर लेन्ड आरो ट्राइबेलनि प्रटेक्शननि थाखाय बेयाव सिद्धांत जादों फिन आरोबाव दाख्लैबावै कार्बि आंलं काउन्सिलाव सावरायदों जे रिजोल्यूशन लादों जे पिजिआर भिजिआराव एभिक्शन खालामनाय जागोन 29 नभेम्बराव जोङो रावबो सानस्लाबाबासिनो रावबो हास्थायै आरो बेखौ माने जोङो नुनानै बयबो जोङो दुखु मोनदों आरो दुखु मोननायखौ जों बयबो एक्सप्रेस खालामदों किन्तु बिनि माने जि इनिशिएटिभ लानांगौमोन जे आन्दोलनकारि फरायसा फरायसुलि बा आसाम सरकार बिटिसि सरकार मेटारा एनअसिमोन मेटारा एसटिमोन इस्युआ कार्बि आंलंनि एजेन्डाया जाबाय पिजिआर भिजिआर लेन्ड प्रटेक्शन आरो बिटिसिआव 29आव जानाया जाहैबाय एसटि इस्यु एनअसि ट्राइबेलनि प्रटेक्शन कन्स्टिटिउशनेल रिजार्वेशन सिडलिं इस्युनि सायावमोन किन्तु बेयाव काउन्सिल सरकारा सावरायनो बादै चेलेन्जसो खालामबाय आरो चेलेन्ज खालामनानै वान मेन जुडिशियेल इनकुवेरि होबाय व्हायरास कार्बि आंलंआव सानै मानसि माने दुखुनांथावै बेयाव थैनो गोनां जादों न'आव सावलायनाय जादों कुनु इनकुवेरि गैया समस्यानि ग्रेभिटिखौ बुजिनानै कार्बि काउन्सिल आरो आसामनि गिबि मन्थ्रिया सावरायनानै समाधान खालामनो नाजादों किन्तु बिटिसिआव जानाय घटनायाव माने समस्यानि ग्रेभिटिखौ बुजिसेयावबो आरो फिन माने एनअसि हरनायनि रिकमेन्डेशन हरनायनि खामानियासो डाबल जाबाय आरो चेलेन्ज खालामनाय जाबाय दिनै बिनि राजनीतिक बलि हिसाबै सानै रेजिस्टारखौ होखारनायनि जि मोनसे कनस्पिरेसि खालामनाय जाबाय बे बिराद माने दुखुनांथाव आरो मेगन गुनु सांग्रां सुबुंफोरा दिनै नुनानैबो माने खुगा बुंनो हायाखै खारन जि परिबेस परिस्थिति सोलिबाय थादों हारिखौ जलान्जलि होनानै हारिखौ माने मा होनना बुंगोन आरो बेखौ माने बेखौ कन्डिशनाव होनानै गावबा गावनि सार्थखौ पुरन खालामनायनिसो मोनसे प्रक्रिया आरो परिबेस सोलिबाय थानायखौ जों नुदों बे जोंनि थाखाय दुखुनांथाव आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि क'क्राझार इउनिभार्सिटिनि जे रेजिस्टारखौ बोखांनायनि जि जाथाय बिनि गुबै दायनिगिरिया सानै भाइस चेन्सेलरा बिथांमोननि अर्डारजोंनो रिलिज जादों राजभवननि लकभवननि अर्डाराव मा दङ बेयावथ' जेबो अर्डारानो गैया इसिआ रिजोल्युसन लादों लिरनानै हरदों राजभवननि लकभवननि सासे एडिशनेल सेक्रेटारि लिरनानै हरदों जे सेल्फ एक्सप्लेनेटरि मोनसे लेटार माने सेल्फ बेयाव एक्सप्लेन खालामनाय जायखौ माने माबाया मा होनना बुङो काउन्सिल एक्जिकिउटिभ काउन्सिला हरदों बे लेटारखौ जों मोनदों आरो बिनि आधाराव नोंथांमोननो एक्न'लेजमेन्टनि थाखाय हरनाय जादों होनना बुंदों किन्तु दिनै जोङो जि नुबाय जे बेयाव कुनु एक्सननि खोथा लिरनाय गैया बेयाव इमिडिएट नेसेसारि मेजार लानांगौ होनना लिरनाय गैया किन्तु सानै भाइस चेन्सेलरा गावसोरनि गोसो बायदि बेखौ रिलिज होदों गोख्रै उइथ्र' खालामनांगौ एबसुनि जि सिद्धान्त बे सिद्धान्त बायदियै सोमावसारनाया जागोन आरो छात्र छात्रीनि फरायसा फरायसुलिनि भबिष्यत सोलोंथाइनि भबिष्यत आरो बिटिआर आरो आसामनि भबिष्यत जि जोंनि इन्स्टिटिउसनखौ माने सेफटि सिकिउरिटि होनांगौनि थाखाय जोंनि आन्दोलना जागोन गोजोन्थों।